Hello guys, खुलुमबाय दिनै आरोबाव आङो बर'नि मोनसे गोदान सावथुननि ट्रेलारनि सायाव रिएक्सन खालामनो नागिरदों। बे मुभिनि मुङा जाबाय गदाय, जायखौ डाइरेक्ट खालामदों प्रबिन गयारी। नोंथांमोना सिनायमोनखौ जानांगौ। बर'नि फिल्म इन्डास्ट्रियाव जोबोद सिनियर, माने गोदोनिफ्रायनो फिल्म बानायबोगासिनो दं। बिथांनिया जाबाय सना माइनावफोरा बेस्ट मुभि होननानै एवार्ड होजादोंमोन बर'फोरनि मादाव बै समाव। दा थांनाय बोसोराव लेदाजों दिहुनदोंमोन, बेबायदिनो दिहुनखांबाय। दा बे मुभिनिनो आं ट्रेलारखौ रिएक्सन खालामनो नागिरदों। बेयाव एक्टर महरै दं अलंबार गयारी, जाय प्रबिन गयारी बिथांनिनो फिसाला। नामना सिनायखागौ जानांगौ, आरो खायसे खायसे सिनायाबाथाय दिनै मिथिदो माने। दा ओमफ्राय एक्ट्रेसफोरा गोदान होनना आं सिनायाखै, नामखौ मिथिजोबा। अब्ला जोङो ट्रेलारखौ जागायनोसै ना। A film by Probin Gowari. बियां बर' थानाय सुबिरमेनाव जानायसों जानाया। सासेया मा नामा? थांखालायबाय नामा? बेसोर जाजोब्बायनो। मा नाम मोनबाय ना? सासेया हिन्जाव गोदान जानांगौ होनबा फैलावबो दं। सासे गोदान। वाव, बेलेबियाव खेबनै मिथिसिगौ, मिथिगा जायगाखौ मिथिबाय आं। गुवाहाटीनि बेलेबियाव इयावदि फाग्लि जाबाय नामा इयो? आं बर'आव फाग्लि जादोंमोन ना इयो? बेलायावबो फाग्लि जादों। सेंग्राथार बिफाया। Wah. Gentar dia, bukan dengan. Hindi ni apa namanya? Hindi remake baju soa. Dengarin nggak? Bejana soa sini gede. Produce by mana gari? So film मोजां जानो हागौ, स्ट'रिया एसे मोजां जानो हागौ, माने गदाय लाबोनाय ओमफ्राय न'खरनि घटना। आरो जोङो प्रबिन गयारी बिथांखौ मिथिखागौ दि बिथाङा ट्रेजेडि आरो न'खरनि घटनानि सायाव फिल्म बानायो। गोदोनिफ्रायनो बानायबोगासिनो, माने न'खरनि घटना आरो सिथाफानाय समाजारि फिल्म आरो ओमफ्राय दुखु गोनां फिल्म बिदि बानायखायो बिथाङा। दा बेयाव फिल्मखौ नायनानै एसे मोजां मादे, जेनेबा मोजां जागोन बायदि मोनदों स्ट'रिखौ। ओमफ्राय दुखुनि जाखागोन फिल्मालाय, ट्रेजेडि गोनां एसे समाजारिबो जानो हागौ, माने समाजजों एसे मिलायनोबो हागौ खायफा। ओमफ्राय दा इसोर गदाय फिल्मानो गदाय नालाय, गदायनि सायाव जानो हागौ फिल्मखौ माने मोजां मोनगोन, मोजां जानो हागौ, माने बिदिनो खायसे गाबलायगोन आरो जेनेबा नायनानै दुखुनि, माने खायसे ट्रेजेडिखौ मोजां मोनो, खायसे फाल्तु कमेडिफोरखौ मोजां मोनो। ओमफ्राय दा पाब्लिकफोरा माबायदि मोनो दा फिल्मखौ हलाव थांबासो नुसिगोन आरो हलाव थांबासो मिथिसिगोन माबायदि जायो। मोजां जागोन बायदि मोनदों ट्रेलाराव, माने एसे दुखु गोनां आरो न'खरनि घटना जाखायो नालाय
माने न'खरनि खुथुना नायग्रा थायोना आर्टआव आरो बिदिखौसो मोजां मोनो मानसिफोरा दुखुनि आरो बेबायदिनो दा नायनोसै स्ट'रिया माबायदि जायो नोंथांमोना माबायदि मोनदों बे ट्रेलारखौ नोंथांमोना जुदि नायदोंब्लाथाय कमेन्टआव होबानो जाबाय थेंक इउ